24 रामचंद्रगढ़ विधानसभा कन्स्टिट्युएन्सीनि बिसिङाव खबजानाय आमपरा हातिव तिनि तिप्रा मथानि काइसा बाजार सभा संसाजाखा आरो नारवाय ओइ थाङि मानजगिखा आमथानि एनडिसि ताइ टिटिएएडिसि नि इएम सुहेल देबबर्मा बाइजलबारि साबजोनाल चेयारमेन एन्ड्रिउ देबबर्मानो खबै जुदा जुदा आदंग्र बसकांनि टिटिएएडिसि वो बवाग्रानो कप्लाइ खलाइनानि ताइ थानसानि मारि बाइखे तिप्रा दखानो फियावनानि कक कचारिनो अ बाजार सभा संसाजाखा हनै कक्तमा Nono sentine dopan samkhalaina bagai, sini dopan unnoti khaina bagai, sini जनजाति मंत्री माने, sini चेहरा स्कॉलरशिप माने स्टूडेंट लोग कहाँ स्कूल पर इन क्वालिटी एजुकेशन यानी स्कूल सामने आवश्य, बड़ा टॉपुर पुना बिता के जाबा बो, है ना? जों तो बड़ा टॉपुर पुना इन सामने ले मंत्री, जों बोनो sini दोपानी स्कूल रिथो, स्कॉलरशिप मानतो, स्कूल कहाँ एजुकेशन क्वालिटी एजुकेशन मानो है सिस्टम ले जों तो बना टॉपुर खुना सामने ले टॉपुर खुने बाबा तो बो जों तो दुकान पाइना खुने कुछ डोबले हानि ले अमन बाय जों वांचन नाय जे खर्चा लिदा तो जेलिदा साग बाय कक बाय मांग बाय माये बाय ज्ञान बाय बुद्धि बेकर चमक थाय माने खर्चा लिदा तो अबगाची बुबा अधराव जों जा थादा तलसि बेसे ani takura ani ma phasong ani okra sakrano angomon samna musumo जों थांजा तमन बिसते लेबाक जों खालामनाय तांनि कगन दङ थांजानि फान रांनि फान पाइया जों थांजा कर तंगाय नों जेसेबां कोटि तुइ पाइनि फाइदे नाखायना हायचाने तम जों नना खनो रियल आवसिन खा तंग नाय बेबा आं सारानो मुसुमो रांमै ता पाइजाते जे रांमै पाइजनाय बो फालि बोरि जनाय तांनि के जों मुसु पेपर वा पेपर टक पेपर र न तमु जनि न पाइनो थांगाय आतम न बर रिना बगे पाइबा तानै थाला बगे पाइयो नन तुम जे रांबै पाइजा हंगाय न फालि बोरि नाय जे आमन बगे नों जेकुनो जराव बीजेपी नि नेता रांबै पाइनो फाइजांगाय रांखायना हाय जादि बेव लगे महाराजा नि नाय मिसिन मिटिं महाराजा लगे दिना नों तम जदि जनजाति मिसिन नि थागा माना नोंनि बुसान बखर फालगा हायसि नोंनि ना हाक मा खायसि जों नुय तंगले हरक्सा ओ हानि चीफ मिनिस्टर बखरो बीजेपी नि चीफ मिनिस्टर या बखरो कायसे स्पेसिफिक कायसे कम्युनिटी नि चीफ मिनिस्टर या बो सारा त्रिपुरा लोकर चीफ मिनिस्टर एबो हरक्सा चीफ मिनिस्टर बो भाइको मागे मुखि कक्स सेमा जे कुन दिनो रोमान स्क्रिप्ट बाय कग्रनो सिनाय दिग्लान छ आनि कग्रनो आंजे सानाय आनि कग्रनो आंजे सिनाय नोंनि डिसिजन खेनि साबो मेजॉरिटी त्रिपुरा सारो रोमान स्क्रिप्ट सिनाय कंफर्टेबल नो जों दि रोमान स्क्रिप्ट चिनि आमानि कग्रनो जों रोमान स्क्रिप्ट सिनाय आबो चिनि सजिनाय नों दिनि चिनि कग्रनो साया नों चिनि कग्रनो सिया नों डिसिजन आंले साबो हायले आमन बगै आनि मा फासं आनि ताहु बुसं आनि अकरा साकरनो आं मुइ खायले बसु हिस्ट्री नि पविता थांनि हिस्ट्री पगै जों चिनि भबिष्य सुनामी माया थानाय जरनो नुखना और गोबां माने अकरा साकर आसुजक दङ जे बरक जों चिनि निगनायनो कामन बगै जों जबा मा खालाया केव पविता थांदे जों चिनि आमानि कानुन जों कानो बगै जों जेलो माहाबका बुजाखा कगजाखा खले जों निगनाय कानो बगै जबा खालाय मा फाय का थानाय जरावबो जों चिनि आमानि कबर कौन साननो बगै ओ मा जबा नखरानि बिसि साललेया तुमुं जरि जों थांजा करिना के आमन बगै चिनि आमानि कौन जों बरम मानन बगै चिनि आमानि कौन जों चिनि फ्यूचर सेकेंड सेक्रेट तन बगै जों जत थांजा खालाय जों चिनि बवा नङि मा तनाय चिनि बवाग्रा फरक से कुबु लीडर जे लीडर बिसिते जत सारा दुनिया काफिर मानो सारा दुनिया नि त्रिपुरानि जे चिनि बरम चाखा ताबो सारा नॉर्थ से बरम चाबै दमो आमन बगै दिनि केबेनाय लीडर खेतमा कलै दमो दिनि केबेनाय लीडर खेतमा कलै दमो ते चिनि कामियाम जायगो जनजाति मोर्चा नेता भेनक ताम साथा खाइदमान तुमन जदि जनजाति मोर्चा रचिन कामी थाका हांगे न डाइरेक्शन दे नरचिन आमानि कबर न रोमान स्क्रिप्ट न गसि छिनदे गसि आंगाय सुइ बाय टक बाय फुन बाय पानिर खले होडे हाइसि पानिर खाय होडे ताके चिन आमानि कबर बरम लिया नन चिन्ता जागार नाया तुमन जदि चिन आमानि कबर बरम लिया चिन आमानि कबर रोमान स्क्रिप्ट गसि आंगाय जनजाति मोर्चा नि नेता तुमन जदि चिन पारो फागागे सुनदे डाइरेक्शन दे नों चिन आमानि कबर न आरो साल कलमारबो चबा खाय तमने जों रोमान स्क्रिप्ट बाय सिना बगै नासिं तमने नों आबो बर गसि सुनदे गसि आगा पारना होडि जा डाइरेक्ट जागो नों तिनि दफानि मुंबई गादारि तांदे नों तिनि बुबा जे चबा खाय तमने चिन ओहानि बगै चबा खाय तमने त्रिपुरा एकॉर्ड मा खाके 125 अमेंडमेंट बिल मा खाके ग्रेटर त्रिपुरा इन फ्यूचर समिमान खाके
nang tiri tibrama khaina sunda wal bobo khaina ba oma tibrama tani dimanya sara tibrana tibrasam diman abo tini boba rachile bogi sane debo o diman ma kakai CPM khane tibrasam to Congress khane tibrasam to tini BJP khane tibrasam to jor to tibrasam ni nogono hamari kotha shogi nai amar ba tini ang sane bosbo baksa baksa kebini tonai leader chil boba ga kebini ramo boba ga ni ma thane secretary phaya nini mang thai kemajan no se tiklai nani phayo boba ga ni tong thane secretary phaya nini tong thai kemajan no se bodo dugri nani phayo boba ga ni cha thane secretary phaya nini ok puyang ma no se bodina ok su puyang sa nani phayo ojaro jot thanjale basa out thai awan bagai tini je sabar tini o jaga legal ai kok soi chini boba kebang nai tho chini boba kebang o sengasar phangai thanjale chini boba rogni nai sengasar phangai chini boba ram basa awai sung basa awai